दा किन्तु जोंनि गेजेराव आरोबाव नैबे पृथ्वीराज नारायण मोनबादि मानसिया फैयोब्ला आरो गिदिर मोनसे माने नबसरनाय बादि प्रब्लेमा जोंनाव फैबावगोन आरो जों गोबाव जुजिबावनांगोन जाहाथे बे स्टेजसिम फैया जों बेखौ नायनांगोन आरो जोंबो हेलो गाइस आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दं आंबो नोंथांमोननि अननायाव मोजाङैनो दंथ'यो मानो होनोब्ला मोनसे टपिक लाना फैदों बेनो जाहैबाय राजनितिकनि एसे बाथ्रा रायलायनायाव नोंथांमोन बया मोननाङा दानि निउसाव नुदों माने बिथांनि नामा दावराव देख्रेब ना मा होनो बिथाङा माने मोजां एसे मोजां बाथ्रा बुंदों जेनेबा जोंनियावथ' दा पार्टिया मोननै नङा होनबा जेनेबा क'क्राझार लकसभा एमपि सिटआव एसटिआल' जुदि गेलेनो मोनखायोब्ला जेनेबा नांगोल पार्टिगा मानोथो बै पृथ्वी नारायण देब मेचखौ मानोथो सेलेक्सन खालामना होदोंमोन जेनेबा थार लिस्टआव नामा बोरै फैनो हाखो आं बेखौसो मिथिजानो लुगैदोंमोन जायफोरा मिथियो मोजाङै बेखौ कमेन्ट बक्सआव खोन्थाहरनो हागोन माने एसटिआल' जुदि गेलेनो मोनखायोब्ला बेलेग जाथिखौलाय मानो स्कप होनांगौ जोंनि पार्टिया बर'आबो मोननैयानोखा पार्टिया जोंनिया मोननैयाबो जुदि जोंनि एसटिआनोखा जायखिजाया बर'आ सासे थांबानो जागोन बियो आंनि मथे आरोना बेनिखायनो बै जेनेबा नांगोला बिसोर बे मोनसेनि पृथ्वी नारायण देब मेचखौ लिस्टआव खोख्लैनो नाङामोन माबोरै खोख्लैखो बियो जुदि एसटि सार्टिफिकेट गैयाब्ला बेखौ माबोरै लिस्टआव होनो हाखो आंनि हिसाबाव दंखायो बेनाव एसटि सार्टिफिकेटआ आंनि हिसाबाव दंथारो आरो बे एसटि सार्टिफिकेटखौ बोरै मोनलायखो बियो नोंथांमोन दाखालिसो इमान नाजानानै दा नबसरनियाया एसे गेलेनो मोना होननाय खोनाना फैदों बेयाव एसे मोजां मोनदों गोसोआ आरो नै दा नांगोला बिसोरनि नामखौ लिस्टआव होना दोनदों बायसेन्स जुदि मोनाब्ला बिसोरबोथ' आरो केसबो जायोबा मा जागोन बेनिखायनो जोंनि मानसिफ्रा सांग्रां जानाया गाहाम एसटि नङै मानसिनो माबोरै एसटि सार्टिफिकेट हरबाय थानो मोनो आरो बोरै सार्टिफिकेटखौ मोनखो दा बोरै नामा बोरै बिनिया थार नामाव बोरै फैखो नामा बोरै ओंखारखो बिना नांगोलनि माबायाव लिस्टआव आसरित मोनबाय आं माने साननो हानाय गोहो दंना गैया पार्टियाव जेनेब्ला आमुगा गेलेनो मोनगोन मोना बेफोरखौ होनोनो नांखायाना जुदि माबायाबाथाय ना दा नोंथांमोना आंखौ बखिदोबो साननो हागौ अबेनि दाउ मोनद्रादला गोदान इउटुबारलै बेलाय होननोबो साननो हागौ माने जास्ट आं बेखिनिखौ बुंफोरना होदों आरोना जेनेबा बिदि होनाङामोन आरोना बेखौ आं बुंफोरना होदों नोंथांमोना बया मोननाङा आं दावराव देख्रेबनि ससे ओरैनो भिडिअखौ होनानै नोंथांमोना नायलांनो हागोन बिथाङा एसे मोजां लेक्सार बुंदों सिगांनिफोरावथ' बारा बिदि मोजां नङामोनबाबो दा एसे मोजां लेक्सार बुंनायखौ आं मोजां मोनदों आरोना बिदि गेजेर गेजेर हारिनि बागै साननाय थानांगौ हारिखौ नायनांगौ जेमान बेलेगा जियानो बुं बा जोंनि पार्टिया मोननै मोनथामानो जाथो जाय जेराव पार्टियाव बा थायाथों मानो हारिनि खहा जानायखौ मावनाङा हारिजों थानानै मोजां मावनो नाजानांगौ होमबानो हारिया जौगालांगोन नङा होनबा बेनिखायनो जोंबो मोजां मोनो माने हारिनि मोजां खामानि मावबाथाय जेनेबा हारिनि खहा जानाय मावबाथाय जायबाबो इसेबाबो बया मोनखागोन बेनिखायनो हारिनि खहा जानाय मावथारनाङा दावराव देख्रेब बिथांनि भिडिअखौ ससे नायलांबानो जाबाय नोंथांमोना आं होना होनो आरोना दा किन्तु जोंनि गेजेराव आरोबाव नैबे पृथ्वीराज नारायण मोनबादि मानसिया फैयोब्ला आरो गिदिर मोनसे माने नबसरनाय बादि प्रब्लेमा जोंनाव फैबावगोन आरो जों गोबाव जुजिबावनांगोन जाहाथे बे स्टेजसिम फैया जों बेखौ नायनांगोन आरो जोंबो जथेस्थ' जोंबो गोख्रै दं दाबो जों बे रोखोम लेभेलसिम जों फैहोआ बे जुदि ट्राइबेल सार्टिफिकेट लानानै दंब्ला जों खोनादों बिनि सार्टिफिकेटआ केन्सेल जानांगौ जों बेखौ केन्सेल खालामनो थाखाय जोङो बेखौ नाजागोन जेरैखिया जोङो बेबायदि माने खुनु जाय मानसिया बर'जों ट्राइबेलनि खुनु माबा गैया बेहा एसटि जानायनि बेहा माने क्राइटेरिया गैया दा बे